लोगोफोर नै आं दायो दंफैयो सा नोलोबारि गामिनि बैसागु मोसानायखौ एसे खोन्थालांसै आङो बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम प्रपार नोलोबारिनि खाथियावनो थानाय जे साहा नोलोबारि गामि होनना बुङो ओमफ्राय दायो माने फार्स्ट माने बिसोर मोसागोन जोंहा नैबे महर फंबायनि न'आव बे जाहैबाय जोंहा ओरैजाय नोलोबारि फिल्डनि एखेबारे खाथियावनो आरो एकदम ओरैजाय सोनाब आरो बिसोरना गामिया बेखौनो एसे खोन्थालांसै आङो बैसागुआव आं एसे बेरायनाय हिसाबै बे जाहैबाय जोंहा प्रपार नोलोबारिनि सिङाव थानाय जा सा नोलोबारि गामिनि बैसागु मोसानाय न'खर न'खर हाबनानै मोसानाय आरो बेखौ एसे खोन्थालांसै बिसिना माने न'खरा ओरैबायदि खम आरो जास्ट माने 12 गरना माल'नो ओंखायनो बिसिना माने मानसिफ्राबो खम आरो बेसेबां माने न'आ खम जागोन मानसिफ्राबो खम जागोन आरो बिदिनो थिगानो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो एसे एसेनि मोसानायखौ एसे खोन्थालांसै आङो बैसागुनिसो नालाय ठीक আছে लोगोफोर दे होमबालाय ना नायलांबाय थादो नोंथांमोना एसे खोन्थालांसै आङो
माने जाय एसे लांदां खालाराव लाबोनांगौ आरो मावसो बेलाय लोंनो हागोन मावसो माइब्रा बियो बिदै आच्छा माइब्रा बिदै ना माइब्रा बिदै जोंना बर'नि नियमाव बेनो एकदम बिख्यात माने जों लांदां खालार खालामनांगौ आरो बेखौ मुंदांखा सानोलोबारि गामिनि माखासे बिहामजोफोर खोन्थानो ओरैबायदि खम बिसिना नै नुदोंना गोजा आयौ हाबाब समायना सोब लाइसेन्स गोनां गोजालै लाइसेन्स गैयि सासेबो नागिरना मोनाखै दासिम लाइन मारिनो होननानै माने लाइन मारिनो हानाय गैया सोब नै नुदोंना आंनि उनाव थानायफ्रा सोब लाइसेन्स गोनां गोजा माने हाया लाइन मारिनो हाया टाइपआनो जाबाय सिम्बलखौ सिम्बल गोनां गोजाखा बेखायनो होनदां लाइसेन्स गोनां गोजाखा सब लाइसेन्स गोनांखा आच्छा जोंनि सानोलोबारिनि नंगौ लागाव होना हो रोंबाबो रोङाबाबो जोङो बेखौनो जोङो बे कालचारनि बेलायाव ओरैनो नोंसिनाव खै गरसो दङ गामियाव खै गरसो दं मानिया खै गर दं नोंसोर गामियाव जोंनि खैगराव माने जोंनिया 11 गर माने जोंनि सा उत्तर नलबारिनि गामिनि खाम दामग्रानि थाखाय आङो गोबां माने आरो जोंहा बे खाम दामनायाव जों बर'नि खाम दामनायनि गोबां बाथ्रा थायो आरो बेखायनो बानेश्वर नार्जारि आंबो बानेश्वर नार्जारि बेनो 500 थाखा आङो प्राइज होनाय जाबाय बिनि बिथांनि खाम दामनायखौ आं पसन्द खालामनानै होनाय जाबाय जय बोसोर गोदान दिनै गोदान बोसोरनि मुङै सानोलोबारि गामिनि रायजो मोसाखावरि हान्जाया नैबे जोंहा महत बसुमतारी आरो रुपाथि बसुमतारीनि न'खराव सिला गाफैदों बे सिला गाफैनायाव जोंहा फंबाय महत बसुमतारी आरो बिनानाव रुपाथि बसुमतारीया न'खरनि जानानै जोंनो एसे दान हरनो आवगायबोदों दान हरनायजों लोगोसे गोदान बोसोरनि मुङाव जोंनिफ्राय बोर बिनो नागिरनानै दिनै आन्दो खेरायदों बे गोदान बोसोराव जोङो सानोलोबारि गामिनि जानानै नैबे फंबाय आरो बिनानावमोननि न'खराव जोङो जाहाथे मोजाङै बिथांमोननि संसार जानाया आलो गोजोन नैबे बुहुम बिखायाव नैबे मुलुग संसाराव जाहाथे जेबो आंखाल जाया फालांगि मावनाय बेफार मावनाय आरो गथ' गथायखौ शिक्षा होनाय बेफोराव जाहाथे जाफुङो आरो बिथांनि न'खराव माइ दै ग्रोम बाख्रियाव आरो मोसौ गलियाव मोसौ थाथों होननानै जोङो बोर सारस्रिलांनो नागिरो लोगोसे नैबे न'खराव फंबाय महत बसुमतारी आरो बिनानाव रुपाथि बसुमतारीया बेयाव बिथांजों अनज्लायनानै जाहाथे ग्रोमै संसारखौ जानो हायो गथ' गथायखौ शिक्षा होनानै मुलुगाव बुहुमाव मोनसे मोजां मुं खामायनो हायो बिनि थाखाय जोङो बोर सारस्रिनाय जाबाय दै पूर्ण ब्रह्म नमो नमः नै जामहदा आंनिफ्राय थसा बेदनिफ्राय गासिबो माबाखौ गोहोखौ गथ' गथाय गासिबो गावनि सोलोंनाया मोजाङै जाफुंथों फोरोंनाथों गथ'फ्रा मोजाङै मोजां मोनलांथों होननानै आङो गोहो गोराखौ होनो
आंनियाव होनाय जाबाथाय ओम पुर्न ब्रह्मजों ओम सर्व जारिया गथ' गथाय मोजां फोरोंनो हाथों गासिबो गावनि साननाया जाफुंलांथों उनाव गोरों गोरा खालामलांनो हाथों बेनिखायनो गावनि साननायाबो इनकामाव जानानै फैदों होननानै आङो सानो आं बेखायनो